Mulu, ginai moनबायलां थै गिनाङा फोरोंगिरियाब्ला हिनजाव हय हे भगवान जाबाय थाखोरा नोंलाय थौ माथो बिदि बिल्डिं गिदिर-गिदिराव भुत थायो भुत आयौ भुत फाग्ला जाबाय नोंमोन फै माबार फैद' मा नारबाय थाखो May I come in, ma'am? Yes, come in. नोंहा जाखो जेन्टलमेन मानो हाबाखै माबा मेम दाजाब दानखौ जादों माने माबालै मेडाम आंना फंबाया मे आइ काम इन बुंबायना आइ मानि आंल' उइ होनासैना ओंखायनो मेडाम आं हाबासै बिदि फिसा फिसौखौ आं बारा खेल लाबाय थाया फैदो जागोन मेडाम जेन्टलमेन नोंसोर सानैबो सिखारलाय मुल' फंबाय जोंनो गोदानखौ चकलेटसो होनो नागिरदों मेडामालाय थै नोंना मा सानो मा पेटार बेलाय नङा मेडाम दे बिदिब्ला नोंसोर सानैजों गाव गावनि सिनायथिखौ सोरनिखौ होगोन मेडाम दे नोंनिखौनो खोन्थाखोदो माबा मेडाम आंनि मुङा गलु मुसारि मेडाम आंखौ अननानै बयबो जक्सबो बुङो नोंनालाय आंनाबो मौलु मुसारि मेडाम नोंनालाय अननानै दोननाय नाम गैया मेडाम आंना बे मोनसेल'खा Sit down, please. फरायसालि गोनांथांमोन दिनै आं फोरोंथ'ला नामा दिनै माखासे सोंनाय आरो फिननायल' खालामलायसै अके ना फरायसाफोर जागोन मेडाम बिदिब्ला जागायनोसै मोजाङै खोनासं बयबो a + b होल स्क्वायरनि फर्मुलाखौ सोर हायो आखाइ दिखो नोंहा मा जाखो गुलु नों हाया नामा बेखौ हायाब्ला मानोथो सानखान्थिखौ टिउसन लानो फैदों नों नङा मेडाम बयबो आखाइ दिखोजोबनायखायसो आं आंनि आखाइखौ बोख्लायफिनदों गावहा नुस्लाबासै आं दिखोनायखौ दे बिदिब्ला नोंनो बुंदो मेडाम आं बांद्राय गोरलैखौ बुंनो बालायलाङो नोंना मा बाथ्रा बुंफ्रामबोलावला लेंलालै नाय स्केलजों मोनगोनबो नङाब्ला सरिलै मेडाम ओमफ्राय मेडाम हिनजावफ्रा हौवाफोरखौ बुंनो हामाथ' रायनोबो हामबावासो गथ'आ माबार सोंथिनि फिनखौ बुं a + b होल स्क्वायरनि फर्मुलाया मारैमोन थाबैनो बुं बुंसैलै मेडाम a + b होल स्क्वायर मानि a + b होल स्क्वायर इक्वल टू a स्क्वायर प्लस 2ab प्लस b स्क्वायर जाबाय दा मेडाम बिदि फिसाफोरखौ सोलि आंनाव खोनाबा मेडाम जागायजागोन वाव भेरि गुड गलो भेरि गुड बयबो आखाइ खमनानै हो दानिया नैथि सोंथिया जाबाय बिफा फिसाला सानै पापरा गरथाम बिसोरो पापरखौ गरसे जानांगौ अब्ला बोरै जागोन देलाय बुंलाय सासेयाव गरसे खावसेयै मेडाम खावनो मोना मा जालि सोंथि सोंखो बेलाय अबे सानखान्थि बिजाबनि अबे बेसेबां पेज नाम्बाराव दङ बियो जानोलै मुलु बाहाय आंबो हमनो हालायलाङासै बिफाया गरसे जागोन फिसालाया गरनै जागोन मेम ओहो जायाखै मेडाम सोंथियानो जायाखै खोमा बोरै गुरफा मोनजानो जायाखै मेडाम पापरखौनो दखानदारा फानाखै मोनदां बिदिब्ला मा फिननाय जाखो बेलाय गलु नों बुंलाय मा सिरि नोंलाय गोरलैसो मेडाम मानि बिफा आरो फिसाला सानैल' पापरा गरथाम नाथाय गरसेखौ सैमाया अरखांना जालांबाय थालांनाय गरनैखौ सानैजों रानना जाबाय सिम्पोल बयबो मोजां खोनासं आं बुंदोंमोन जे बिफा फिसाला सानै नाथाय पापरा गरथाम होननानै बेयाव मा जादों बिफा सासे आरो फिसाला सानैखौ बुजायदों माने बिफा आरो फिसाला सानैजों गासै साथाम जाबाय अब्ला पापराबो गरथामल'खा नालाय गरफा राननानै जाबाय गावहा गुरु गादा सोङो नालाय जोंहा बुजियासै दे जाबाय दे गाबोननिफ्राय गुबै आयदाखौ लानाय जासिगोन दे फरायसाफोर बिदिब्ला दिनै डिसमिस